खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ BTC बिसायख'थियाव कंग्रेस दोलोआ मोन 40 मासियाव बिसायख'थि गेलेगोन। BTC बिसायख'थिनि अक्ट' आरो खालारखौ फोसावनाय जायाखैब्लाबो कंग्रेस दोलोआ गावनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ जागायबाय। कंग्रेस दोलोआ BTCनि गासै मोन 40 मासिफोराव बिजाथि फसंनायनि बिथांखिजों दानिफ्राय VGDC थाखोनिफ्राय खामानिखौ जागायजेनबाय। अल इन्डिया कंग्रेस पार्टीनि नेहाथारि पृथ्वीराज साठेआ फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव आफादनि गासै मोन 40 मासियाव बिसायख'थि गेलेगोन होनना फोसावदों। क'क्राझार कंग्रेसनि जिल्ला कमिटि मावख' रनेन्द्र भवनाव खुंफुंनाय मोनसे खौरां मेलाव अल इन्डिया कंग्रेस दोलोनि नेहाथारि पृथ्वीराज साठेआ बुङो दि कंग्रेस दोलोआ फैबाय थानाय BTC काउन्सिल बिसायख'थियाव गासै मोन 40 मासियाव बिसायख'थि गेलेनो थियारि। बे बिथिङाव BTCनि VGDCनि मासिगिरिफोरा बुङो दि बिथाङा मण्डल आफादजों सावरायनो थाखाय क'क्राझार सौहैदोंमोन। क'क्राझार जिल्लायाव मोन 12 गौथुमनि मासिफोरनि आयदानि सायाव सावरायनाय आरो नायबिजिरनायफोर जाबाय होनना बुंनानै पृथ्वीराज साठेआ बुङो दि गाबोन दरं, अदालगुरि, तामुलपुर दावबायफैगोन आरो दोलोनि जथुमाव बाहागो लागोन। बेखौ बुंनानै दि सुबुंफोरा दा खुंथायाव थानाय दोलोनि खुंथायखौ लानानै दुखु मोन्दों। अल इन्डिया कंग्रेस पार्टीनि गाहाय नेहाथारि पृथ्वीराज साठेआ बुंदोंमोन दि सुबुंफोरा दा कंग्रेस दोलोखौ फिन लुबैफिनबाय। BTCआ आथिखालाव गुवाहाटीनिफ्राय खुंगासिनो दं होनना BTCखौ सोंखारिनानै पृथ्वीराज साठेआ बुङो दि कार्बि आंलंआव थागिबि सुबुंफोरनि 60,000 बिघा हाखौ आखाय होनाय आरो आदानिनि सिमेन्ट कम्पानिनो गथायना होनाय बायदिनो BTCआवबो बेबादि खालामनो हागोन होनना सन्देह खालामदों। आथिखालाव गासैबो सुबुंफोरा कंग्रेसखौ गासैबो जौगानायनि थाखाय लुबैयो होननानै पृथ्वीराज साठेआ फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव मोन 40 मासियाव गावनिनो बिजाथि फसंगोन होनना फोसावदों। नैथि खौराङाव दङ पिकनिक जानो थांनाय समाव मोननै हान्जानि गेजेराव गिख्रंथाव बुलायदों। गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङाव रायजोआव दासिमबो पिकनिकआ सोलिगासिनो दं। जिउनि मुखुबनि गेजेराव रंजानायखौ रंजानो थाखाय पिकनिकनि थाखाय माखासे सम दिहुननाय जायो। नाथाय दा बेबादि मोनो दि पिकनिक स्पटफोरा रैखाथि गैला। माब्ला, सोर आरो सोरखौ गाग्लोबो बेनि जेबो थं गैया। दिनै काछारनि सिन्दुरा पिकनिक स्पटआव नांलायनाया बे बाथ्राखौ फोरमान खालामो। सिन्दुरा पिकनिक स्पटआव मोननै पिकनिकनि गेजेराव दावराव-दावसि जादोंमोन। बुनायनि गासैबो नुथाया केमेरायाव सेबखांजादोंमोन। बिनि उनाव बे गिख्रंथाव नुथायफोरा ससियेल मिडियायाव भाइरेल जायो। बेखौ मिथिनो मोननाय जायो दि सावगारिखौ लानानै पिकनिक स्पटआव सानै पिकनिकनि गेजेराव गिबियाव नांज्लायनाय जादोंमोन आरो उनाव बेयो दावराव-दावसिनि महर लादोंमोन। मोन्नैबो हान्जानि गेजेराव जानाय दाङाबाजियाव मोन्नैबो हान्जानि गेजेराव गोबां हान्जाया जोखोम जादोंमोन। मोननै हान्जानि सोद्रोमाफोरा सोरगिदिं खारनाय आरो गावजों गाव गोब्राबै बुनायनि गासैबो नुथाया बयखौबो सोमावग्लुंहोदों। बबेखानि जायगायाव थानाय गुबुन सुबुंफोरा उनाव थासारिखौ सामलायदोंमोन। अजदनि बायदिब्ला बुनायनि जाथायनि गुबै जाहोना गोरलैयै मोननो हानाय जौ। फारनैथिंजायनि गासैबो जायफोरा नांज्लायदोंमोन बिसोर गासैबो जौ लोंगासिनो दंमोन, जायनि थाखायनो बे जाथाया जादोंमोन। थामथि खौराङाव दङ बड' साहित्य सभानि 64थि बोसोरारि जथुम्माया उदालगुरियाव गेदेरथार गोसोजों जागायजेनबाय। बर' साहित्य सभानि 64थि बोसोरारि जथुम्माया बृहस्पतिबाराव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि दिपमु नोगोराव जागायजेनो। सानब्रैनि हाबाफारिया बर' राव आरो थुनलाइनि मोनसे जिउ गोनां फोरबो जानो थांगासिनो, जेराव ओनसोल नाङैनो बायदि रोखोमनि हारिमुआरि दिन्थिफुंनाय आरो थुनलाइयारि हाबाफारिफोरखौ दिन्थिफुंनाय जादों। बे बोसोरनि जथुम्माया सोनाब बेंगल, त्रिपुरा, नागालेन्ड, मेघालय आरो अरुणाचल प्रदेश बायदि भारतारि रायजोफोरजों लोगोसे बांलादेश, नेपाल आरो भुटानजों लोगोसे आसाम आरो नसुंसेनि हादोरफोरनिफ्राय बाहागो लाग्राफोरखौ गोसो बोहोदों। मुंदांखा फरायसंगिरिफोर, लिरगिरिफोर आरो हारिमुआरि गोसो गुदुं सुबुंफोरा सानस्रि सोलाय-सोल' खालामनो आरो हायुंआरि आरो मुलुगनां मोन्नैबो प्लेटफर्मआव बर' रावखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायाव बिहोमा होनो ज' जादों। बेखेवनाय सानाव गाहाय दरखं, पेन्डेल, सेमिनार हल आरो थान्दैफोरनि थाग्रा खुलिजों लोगोसे गाहाय सुबिदाफोरखौ बेखेवनाय जादोंमोन। दिन्थिफुंनाय थावनिया जथुम्मानि मोनसे मख'जाथाव थावनि।
गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय गोबां सुबुंफोरखौ गोसो बोनो हादोंमोन, जाय बर' दोरोङारि उनमोनथाइ आरो हारिमुनि फारसे बांलांनाय गोसो जानायखौ दिन्थियो। 12 जानुवारि खालि जथुम्मायाव बिबुंथि लाखिनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया गेवलां जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। बेनि अनगायैबो बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', गोबां हादोरसानि केबिनेट मन्थ्रिफोर आरो गुबुन गेदेमा सुबुंफोरा जोबथा सानाव बे हाबाफारियाव नुजाथिगोन। बर' साहित्य सभानि आफादगिरि ड सुरत नार्जारिया थान्दैफोर आरो आलासिफोरनि थाखाय मोजाङै लाहार फाहार खालामनायखौ रोखा खालामनायनि थाखाय बरायनाय आफाद आरो खुंगिरिफोरखौ साबायखर बावहरो। बिथाङा जथुम्मानि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन, जेराव सेमिनार, हानजायारि सावरायनाय आरो मान बावनाय फोरबो दंफायो। बृहस्पतिबारनि मोनाबिलिसिम रोजा रोजा थान्दैफोरा आरो नोजोर होगिरिफोरा हाबाफारि थावनियाव सफैखाबायमोन, जायनि थांखिया बर' हारिनि धोनि हारिमुआरि उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय आरो फालिनो नाजानायखौ गोख्रों खालामनाय। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया 4500 फरायसालि फोरोंगिरिफोरनि थाखाय थिसनलाइ फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 2026 मायथाइसिम 1.5 लाख सोरखारि साख्रि होनायनि रायजो सोरखारनि थांखिनि बाहागो महरै लवार प्राइमारि, एलपि आरो गोजौ गुदि (इउपि) फरायसालिफोरनि थाखाय 4500 फोरोंगिरि थिसननायनि फोसावदों। बे मासिफोरनि थाखाय आर'जलाइखौ 15 फेब्रुआरिनिफ्राय 31 मार्चसिम मावख'आरि गुदि सोलोंथाइ बिथोनगिरि (DEE) वेबसाइटनि गेजेरजों नाजावनाय जागोन। वेबसाइटनि लिंकखौ स्क्रिनआव होनाय जाबाय। 2024 मायथाइयाव गोदानै थिसनजानाय सोलोंथाइ बिफाननि मावफारियाफोरनो थिसनथाइ बिलाइ राननायनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि शर्माया साख्रि सोरजिनायाव सोरखारनि मोनफुंनायफोरनि सायाव नोजोर होदोंमोन। बिथाङा फोसावदोंमोन दि बिजेपि दैदेननाय खुंथायआ गोहोआव फैनायनि उननिफ्राय 97,454 सुबुंफोरनो सोरखारि साख्रि होदों। शर्माया बुंदोंमोन, जोंनि सोरखारा साख्रिनि थिसनथायाव जाख्ल'नायखौ फोजोबनो थाखाय गुन बिथायारि थिसननायखौ गोनांथि होदों। सिगांनि बेरेखायै, जेब्ला घुस होनाया साख्रिखौ थि खालामो, अब्ला जोंनि पारदर्शी खान्थिया गासैबो मोनथावना बिनायसाफोरनि थाखाय समान खाबुफोरखौ थि खालामो। गिबि मन्थ्रिया गोदानै थिसनजानाय थिसनगिरिफोरखौ बरायदोंमोन आरो साख्रिनि खाबुफोरखौ फेहेरनो थाखाय सोरखारनि रादायखौ रोखा खालामदोंमोन। बाथि खौराङाव दङ गुगोल मेपनि गोरोन्थिजों नागालेन्डआव हाबफैनायनि उनाव आसाम पुलिसनि हान्जानि सायाव गाग्लोबदों। आसाम पुलिसनि मोनसे 16 सोद्रोमानि हान्जाया नागालेन्डनि मककचुं जिल्लायाव मोनसे सिग्रोमनायनि समाव गुगोल मेपजों गोरोन्थि लामाजों दैदेनजानायनि उनाव हरसे गाग्लोबजादोंमोन आरो खानानै दोनजादोंमोन। बे जाथाया मंगलबारनि मोनायाव जादोंमोन जेब्ला जरहाट जिल्ला पुलिसनि हान्जाया सासे सन्देहगोनां सुबुंखौ हमनो नाजानायाव गोरोन्थियै रायजोनि सिमा बारदोंमोन। आसाम पुलिसनि सासे गागि मावख'गिरिनि बायदिब्ला गुगोल मेपआ सन्देहगोनां सुबुंखौ आसामनि सिङाव मोनसे साहा बागानाव दिन्थिदोंमोन। बबेखानि बेयो नागालेन्डनि सिमा बारनानै जादोंमोन। गोनो गोथोनि जाहोनाव हान्जाया मककचुं जिल्लायाव हाबदोंमोन, जेराव जायगानि थागिरिफोरा बिसोरखौ हाथियार गोनां दुथां होनना गोरोन्थि सानदोंमोन। सासे मावख'गिरिया बुङो, सा 16 मावख'गिरिफोरनि गेजेराव सा 13आ सादा सिदा जि गाननायमोन, जाय जायगानि सुबुंफोरनि गेजेराव सन्देह सोमजिहोदोंमोन। थासारिया बांदोंमोन, जायनि फिथाय महरै हान्जाखौ गाग्लोबनाय जादोंमोन। थागिरिफोरजों गासै सा 16 सोद्रोमाफोरखौ हमनायनि सिगां सासे मावख'गिरिया जखम जादोंमोन। जाथायनि खौरां मोननायनि उनाव जरहाट पुलिसआ हेफाजाबनि थाखाय मककचुंनि पुलिस सामलायगिरिजों सोमोन्दो लाखियो। मोनसे रैखाथि हान्जाया एखे मोनायाव जोखोम जानाय सासेजों लोगोसे साबा मावख'गिरिफोरखौ हगारनायाव जाफुंसार जायो। बबेखानि आद्रा थानाय सा 11 मावख'गिरिफोरखौ हरसे हमनाय जादोंमोन आरो अखानायै फुङाव हगारनाय जादोंमोन। बे समनिफ्रायनो हान्जाया जरहाटआव फैफिनबाय। बिबानगिरिफोरा इयुनाव बेबादि जाब्रबथायफोरखौ होबथानो थाखाय जाथायखौ नायबिजिरगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।